हारिनि समाजजों लोगोसे सुबुं सिबिनायावबो नांथाबदों बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चआ। राहा गैथारै नखर आरो सुबुंनि फारसे नोजोराव गोग्लैदों बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चआ। मैगं थाइगं फाननानै फरायसालियाव थाग्रा सासे फरायसुलिखौ हेफाजाब होदों बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चनि दैदेनगिरिफोरा। कक्राझार जिल्लानि कांक्लाबादा बाजाराव मैगं फाननानै स्कुलाव फरायनाय फरायसुलि लैखोमिस्रि राभानो गस्ला जगायनानै होदों बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चआ। थाखो 2आव फरायफुनाय फरायसुलि लैखोमिस्रि राभानो गोजां बोथोरनि गस्ला जगायनानै होयो। बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चनि दैदेनगिरि दावराय दैख्रेम नार्जारिनि दैदेननायाव माखासे बिबानगिरिफोरा कांक्लाबादा बाजाराव थांनानै हिन्जावसानो गुदुं गस्लाखौ गथायनानै होयो। जोङो दिनै नैबे कांक्लाबादा बाजार थिनालि कांक्लाबादा बाजार बेयाव दंफैयो। जोङो बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चनिफ्राय फैदों आरो नैबे जारौआ मा नाम नोंनिया? लक्ष्मी श्री राभा। लक्ष्मी श्री राभा बे गौरां हाइ स्कुलाव क्लास 6आव फरायो। ओमफ्राय बियो बिदिनो बिनि मैगंनि बे मैगङा बिनिजों केमेराखौ नाय बिनि मैगंखौ बियो दा बिसोरो न'आवनो मावो बेखौ न'आवनो नैबे बिफा बिनि मा नाम बिफा? राजकुमार राभा। दा बिसोरो न'आवनो मावो। दा बिमायाबो दं। बिमाया खामानि मावदों माबायाव लामा सिबनायाव माने मावगासिनो खामानि। दा जोबोद खस्थ' खालामदों। बाजाराव फैबाय थायो। आं बेखौ बाजाराव जों नुबाय थायो। बाजाराव फैबाय थायो। बाजाराव मैगं लाबोबाय थायो बिदिनो। आरो स्कुलावबो थाङो। गौरां स्कुलाव क्लास 6आव फरायो। दा गोजां बोथोर बिराद दाखालिनिफ्राय एथ' गोजांनाय बे समाव नैबे जि गाननानै दं आरोखि नैबे जिया बिनि ड्रेसा सेन्देला बे दा न'आवबो ड्रेसाबो नोंगोना दं संख्रि होफाना दं। दा दा बिदि गोजांनाय समाव बे दङ। दा बे जोङो बेयाव दिनै बेखौ एसे सहाय होनायब्ला मोजां। गोरिब गथ'फोरनाव गांसेबाबो गस्ला दोननो हायोब्ला मोजां होनना जों बेखौ सावरायदों। दा जोंनि बेयाव दङ बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चनि जेरै एक्जिकिउटिभ मेम्बार दा धर्मेश्वर माने धनेश्वर ब्रह्म क'क्राझारिनि। दा फिसाला बेना फोरदान ब्रह्म IAS अफिसार। दा IAS अफिसार बिफा धनेश्वर ब्रह्मआ जनजाति सुरैखा मन्चनि एक्जिकिउटिभ मेम्बार। ओमफ्राय नै जोंहा दङ जाहैबाय वीरेन्द्र कुमार बसुमतारी डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल क'क्राझारनि। दा बिथाङा नुनो फैयो। ओमफ्राय नैबे जोंहा दङ जाहैबाय उनाव कफि बसुमतारी बियो इन्डास्ट्रिनि अफिसार। बे जनजाति सुरैखा मन्चआव जों दंखायो। बे माने जोंजों लोगो लाफाबाय थायो। गोदोनिफ्रायनो दंखायो जोंहा। लोगो देरसिन मावब्ला बे समाव बे जोंजों बे बड'फा अफिसार दंमोन बाउण्डारि वाल बानायनाय गासैबो खामानि दङ। आरो बिनि बिब'आ फैसालिया गसाइगाव क'क्राझारनिफ्राय सरि बिजनिनिफ्राय क'क्राझारसिम साइकेल सालायना फैयोमोन। आंबो खालामनाय समाव आंखौ खालामनाय समाव बे कफि माने बसुमतारी बे ओमफ्राय बे दुर्गेश्वर ब्रह्म बिसोर क'क्राझारिनि। दा बे जोंनिनो ओमफ्राय जोंहा नैबे नरेन बसुमतारी बे जोंना माने रिटायार्ड माने भेटेनारिनिफ्राय रिटायार जाबाय। बे आरोखि फिल्ड एसिस्टेन्टमोन। दा बे ओमफ्राय नैबे जानै सासे जाहैबाय समर ब्रह्म बे जेइलार बेबो रिटायार जाबाय। जेइलार मोनबो लोगो लोगो गोदो एबसुनिफ्राय जों मावबाय थानाय। ओमफ्राय बेखौनो माने बसुमतारी बे जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरैखा मन्चनि ट्रेजारार। जों जों बोरैबा जों जाथियाव माने एसे खामानि मावनो हायो बेखौ जाफिननाय जों गोबाङानो। आरो जों गोबां मानसिजों जगाजग खालामबाय थायो। जोंबो ज' ओंखारगोन जोंबो ज' ओंखारगोन होननानै जों ज' माबानानै जों होनदों। आरो जारौनो जों एसे फिसा माने गाननाय जोमनाय गोजांनायखाय आरोखि ओमफ्राय लेखा मोजां फरायनांगौ दे। लेखा फरायनांगौ। लेखा फरायनायाव गारनो नाङा। खामानि मावनांगौ। लेखा फरायनांगौ। दा जों मिथिगौ बे भारत संबिजिता दिनै जोङो आर्टिकेल 21A
बे बादियै माने 6 बोसोरनिफ्राय 14 बोसोरसिम फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसन होनांगौ सरकारा बिदिखौ होनांगौ आयेनाव दंखाथारो मोनसे रावबो फ्रि थानो मोना दा बे गथ'आ जे बे खामानि मावनायनि गेजेरजोंबाबो बे स्कुल फरायदोंथ' बिराद मोजां बाथ्रा दा बेखौ जों बेखौ हायोबा न'खराव फरायहोनांगौ आरो स्कुला फार्स्टआव थानांगौ बेखौ मावबाय थादों ओमफ्राय स्कुलाव थादों खिन्थु माने बेखौ मावनायखाय स्कुल माने फरायनाङाबो जानो नाङा आरोखि बे नङा स्कुलखौ बुंखानांगौ मावनांगौ आरो जों फरायबाय थागोन जों नायगोन बे मोजां पास जानांगौथ' जाबाय मेट्रिकखौ मोजां पास जानांगौ नोंनि एडमिसननि थाखाय जों मोजांखौ आरो लेखा मावनायाव जों लाजिला मावनांगौ जोङो माने खामानि मावाब्लानो गिदिंनाय थाखायसो लाजिनांगौ दा आं बेजों लोगोसे मोनसे खावलायनो लुबैदों दा जोंनि मानसिफ्रा दिनै एखेबारे माने पार्टि खालामनायनि नामाव बे पार्टि खालामनायखाय बबेयावबा बेरायनो एखेबारे ज' बेरायनो थांनाय लाख लाख फैसा खरस खालामनाय बेखौ जों बन्द' खालामनांगौ बेखौनो जों बन्द' खालामनांगौ आरो बे पिकनिक जानाय ओमफ्राय ज' फैसा नागार इएम हरनाव सिटआव फैसा नागार फैसा जि बे पिकनिक जानाय फैसा अनादर माने गारनाय बेखौ जों दिनै बन्द' खालामनांगौ जों हायोब्ला जों बिदिनो गोरिब मानसिखौ नायै जोङो बिदिनो होनांगौ जों बेखौ लुबैयो मानो अनादर फैसा गारनांगौ होनाय पिकनिक जानानै बेराय मानो फैसा गारनाय नों पार्टि कर्मि जादोंबा जे बेराय साननांगौ मा खालामदों नों पार्टि कर्मि जादों मानो जादों फालाय पार्टिनि थाखाय खामानि मानो थाखाय मावो पार्टिया जाहाथे मोजां मावो समाजखौ जौगानायनि खामानि मावो जाहाथे आइ आफा जाम्बा जाम्बिनि गोरिबफोरखौ मोजां मावो बेनि थाखाय दा पार्टिखौ सापर्ट खालामो पार्टिखौ मावो खिन्थु पार्टिनि मावदों होननानै जे एखेबारे बबेबा गवायाव बेराय मोनथारनांगौ बबेबा माद्रास दिल्ली माद्रास मुम्बाइ बाहेरायाव बेराय मोनथारनांगौ बेखौ खोथा नङा बबेबा पिकनिक जानो फैसा मोनथारनांगौ बेथ' खोथा नङा दा ओंखायनो जों खावलायो जाहाथे जोंनि माने पार्टि खालामग्राफ्राबो माने ससियेलिस्टिक भिउआ जाहाथे जोंनाव थायो एक्टिभिटिस थायो बेखौ बयबो जोङो खावलायो आरो लोगोसे बे फैसा बिनाय आरनायखौ जोङो बादा होनाया बेल' नङा जों बे फैसा बिनायखौ जों बादा होदों ओरैनो नांगोना फैसा नागिरनो थांलाबायनाय खामानि गैया दामानि गैया फैसा बिदिनो थांनाय बिदिनो बन्द' जानांगौ बे